जे माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनाय गाबै गाबै बियो गोबां सावहोलांदों। रायजो राजाफ्राथ' ससे भिडिअ क्लिपखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ दिनै आं सोरनि सायाव सावरायनो फैदों। जोंहा एनिथिं एमजे आदायाथ' प्रिति बाजै आरो गावनि सानैनि गेजेराव दान्थे बिदान्थे जालायनायनि सोमोन्दै बिथाङा भिडिअ खालामना होखांखाबाय जाहाथे दिनै बाजै प्रितिनि गावनि खुगाजोंनो आदा एमजेनि सायाव मा बाथ्रा फारसेनिफ्राय एल' एला बुंजोबदों जाहाथे रायजोफ्रा बे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय अब्ला बुजिगोन। थ' दैदिबा भिडिअखौ नायनोसै। जे माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनाय गाबै गाबै बियो गोबां सावहोलांदों। आं सानदोंमोन आङो आरो ससियेल मिडियायाव बेफोरबादि फरायनाय समाव जे गासैबो थाबोनाय सोमोन्दो गासैखौबो आं बेखेवनानै लादों। मानोना आं सानदों जे जुदि आङो दिनैनि दिनावहाय बेफोरखौ जुदि आङो सिखोमानानै लाखोमायोबा सानसेबाबो सोरनिबा खुगानिफ्राय हयथ' खोनागोन, गोसोआव गाज्रि मोनलायनाय जागोन होननानैहाय आं गासैखौबो दिन्थिदों बेखेवनानै। आङो बे रिल्स जे नोंथांमोना दिनैनि दिनाव भाइरेल जानायखौ नुदों बेखौबो आङो एमजेनो रोखा रोखा आङो दिन्थिजोबदों। बेयावहायसो दिनै बे एमजेआ बे रिल्सखौहाय माब्ला बियो गावनि फनाव सोनानै लाखोमादों आं मोनथिया रायजोफोर। नाथाय बे रिल्सखौहाय आं गोबाव दिन सिगांनो आङो डिलिट खालामनानै लादों। दिनैहाय बिनि उनावहायबो बेफोर गासैखौबो नुखानानैसो मोनथिखानानैसो एमजेआ आंखौहाय हाबा लादों। एमजेआबो बुंनानै लादों जे गावहाबो सेंग्रा समनिफ्रायनो फरायनाय समनिफ्रायनो थाबोनाय रिलेसन गावनि एक्सजों बेफोरखौ बियो बुंनानै लादों। बियो बुंदों आरोबाव बोसोरनै जाबाय बे सिख्लाजों गारलायनाया, आंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै आंखौ थगायदों। नाथाय आं मोनथियामोन बे समाव बे थगायदों होननानै। जेब्ला जोङो कर्ट मेरेज जाखाङो, सेप्तेम्बर मासावहाय थाङो आरो अक्ट'बरनि फार्स्टआवहाय अफिसियेलि गासैबो कर्ट मेरेजखौ खालामो, होमबा बिनि उनावहायसो आं मोनथिनो मोनबाय जे एमजेआ जाय सिख्लाखौ बोसोरनै सिगांनो गारलायदों, जेबो सोमोन्दो गैया होनदोंमोन, बे सिख्लाजोंहाय बिहा आंनियाव फैजासे सिमावबो बेजोंनो बियो सोमोन्दो दंमोन आरो गोबां देहानि सोमोन्दो दंमोन होननानै। नाथाय दुखुनांथाव रायजोफोर, जे समाव आं मोनथियो बे समा बिराद आंनि थाखाय अलरेडि लेट जाबायमोन। मानोना आङो गभर्नमेन्टनि आयेनजोंहाय आङो खाजाबायमोन हौवा हिन्जाव हिसाबै। बिनि उनावहाय जेब्ला उदालगुरि कर्टनिफ्राय जोंनि फाइनाल हाबानि सार्टिफिकेटखौ लानानै फैयो, बे समावहाय जोङो उदालगुरि स्टेशनावहाय एमजेनि एक्स गार्लफ्रेन्डखौ लोगो मोनो। जाय समावहाय बिनि एक्स गार्लफ्रेन्डआ गाबै गाबै दिनै गोबां गावसिनि दुखुनांथाव जानानै थांनाय घटनाफोरखौ बुङो। दिनै जे बियो बुंदोंमोन एमजेआ आंखौ बोसोरनै सिगांनो ब्रेकआप जादों, बेफोर गासैबो नंखायमोन। मानोना सिख्लाया गाबै गाबै बुंदों जे माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनानै गथ' सासे गारलायहोनानै दिनै बियो बिनि लाइफखौ बरबाद खालामदों होननानै बियो गोबां दुखुजों फोरमायदों। आरो बिनि उनाव बियो जों जे ट्रेनाव गाखोनो थाखाय जों नेदोंमोन स्टेशनाव, बियो बिनि ट्रेननि जों गाखोनाय ट्रेननि सिगांनि ट्रेनाव बियो गाखोनानै क'क्राझार फैदों। नाथाय बियो रङियावहाय ओंखारफैनानै जोंनि ट्रेनखौ बियो नेनानै बियो थादों आरो बियो जोंनि ट्रेनाव गाखोनानैहाय जोंनि बगिखौ नागिरै नागिरै रङियाव गाखोफैफिनदों बियो। दिनैहाय गोबां बे समावहाय दिनैबो आङो दुखु मोनो। बे सिख्लानि मेगननि मोदैखौ आङो बावनो हाया। मानोना दिनै बियो गोबां बाथ्राफोरखौ दिनै बुंदों आरो ट्रेनावहाय फैनानै बियो एमजेनि सायाव गोबां बाथ्राफोरखौ रायफैदों आरो बियो दिनै सावफोरखौ होनानै थांदों। आरो बियो बे सिख्लाया दुखुजों बियो गाबै गाबै एमजेजों
आंनि मेगननि सेराव बामजानो नायदों बियो बामजाहां खालामदों आङो उफाय गैयि जादों गासैखौबो मेगननि सेराव नायनानै आङो सैसोनो गोनां जादों उफाय गैयियावहाय आङो बे सिख्लानि बिफानि नाम्बारखौ एमजेनिफ्राय लानानै आङो बिनि बिफाजों आङो रायज्लायहरनो गोनां जादों जाबाय अननानै बेखौहाय नोंनि फिसाजोखौ नोङो थांनो बुंहरदो जोंनि बगिनिफ्राय गुबुन बगियाव होननानै आं खावलायहरदों दिनै बे सिख्लायाबो दिनै बिफानि बुंहरनायाव दिनै बियो दुखुजों गेब्लेनानैबाबो बियो दिनै बाध्य जादों गुबुन बगियावहाय ओंखारना थांनो गाबै बियो गोबां साव होलांदों बिनि मेगननि मोदैखौ आं बावनो हाया दिनैबो बेयो गासैबो आंनि मेगननि सेरावनो जादों गोसोआव सानदों जानो हागौ दिनै एमजेआ जुदि आंखौ बोसोरनै सिगांनो बे सिख्लाजों सोमोन्दो गैया होननानै बुङामोनबा बेफोरबादि थगायामोनबा आं दिनै बेफोरबादि जानाय नङामोन खोमा सासे सिख्लानि लाइफखौ आं बरबाद खालामनाय नङामोन खोमा होननानै आङो गोसो सिङाव गोबां दुखु जादों नाथाय उफाय गैया रायजोफोर जिहेतु कर्ट मेरेज जाबाय हौवा हिन्जाव जाखाबायबा जखन आङो संसारखौ जालांनो नाजागोनसै होननानै आङो बुंदों दे जाबाय बावगारनानै मोजाङै संसारखौ जालांदोनि होननानै आं नाजादोंमोन नाथाय रायजोफोर जानो हागौ एमजेआ दिनै आंखौ हिन्जाव हिसाबैनो दिनै साननो हायासै खोमा जायनि जाहोनाव बै आंनि गारबोनाय दिनावहाय एमजेजों लोगो मोनलायनायनि बोसोरसे सिगांनि जे आंनि जायजों हाबाया केन्सेल जादों दिनै बे रिल्सफोरखौनो दिनै बियो गावनि मबाइलाव सोखोमानानै लानानैहाय दिनैनि दिनावहाय बियो गथ' गथाय संसार जाखालायनानैहायसो बियो दिनै आंखौ दायनिगिरि दिन्थिनो थाखाय बै रिल्सफोरखौ बियो ससियेल मिडियायाव भाइराल खालामदों होमबा रायजोफोर नोंथांमोनाबो जानो हागौ आङो मूर्ख आंहा मोजां गियान गैया नाथाय नोंथांमोना बहुत गियानि नोंथांमोना बहुत साननो गोरों मानसिफोर दङ नोंथांमोना साननो नायदो जुदि दिनै बै समावहायनो दिनै बियो आंनि बे गाज्रि फट' रिल्सफोरखौ बेखौ जाय फट'फोरखौहाय आङो उन संसार जानायाव जोंनि संसारावहाय जेबो समस्या दाफैथों होननानैसो आङो दिन्थिदोंमोन दिनै बे फट' बे रिल्सफोरखौ बियो सोखोमानानै लादों होमबा आंनि गोसोआव दिनैहाय गोबां सोंलु फैदों जानो हागौ हयथ'बा जाय एक्सखौ बियो बेफोरबादि बाहायनानै देहायारि सोमोन्दो लाखिनानैबो बियो दिनै बाहायनानै गारदों जानो हागौ आंनि सायावबो बेफोरबादिनो खाबु लादोंमोन खोमा आंखौ गारनो थाखाय जायनि जाहोनावसो बियो बेफोरबादि बुस्थुफोरखौ गासैबो बियो एभिडेन्स हिसाबै बेफोरखौहाय गासैबो बियो सोखोमानानै लाखोमानानै दिनैनि दिनाव गथ' मोनखांलायनायनि उनावहायसो बियो बेफोरखौ दिन्थिफैबाय दिनैहाय आंहा हाबा जानायनि उनाव ना आंहा रावजोंबो कोनो बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो दं ना आं सोरबा सासे गुबुन हौवाफोरजों आङो रायलायो दिनै थेवबोनो बियो आंनि सायाव गोबां नंखाय इल्जामखौ लागायबाय हाबानि उननिफ्रायनो बियो आंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोनदोंमोन दिनै आं बिनि हेकिं खालामनानै दोननायखौ आं मोनथियामोन नाथाय जेब्ला मास मोनब्रै मोनबासो सिगां गावनि खुगाजोंनो बियो आसामाव थाबाय थानानै आं बे समाव बेयावनो दङ आंनि डिउटि जायगायाव आङो सासे कबिराज मानसिजों रायलायहरदोंमोन बे समाव बियो आंखौहाय 20 मिनिट रायलायनाय नुनानैहाय बियो आंखौहाय फन हरनानै बुंदों नों सोर हौवाजों रायलायनायमोन सोर हौवाजों रायलायदों आं गोमोदों आंहालाय सोर हौवाजों मा सोमोन्दो थालायखो होननानै आं गोमोदों बिनि उनावहाय बियो आंनोहाय वाट्सएपआवहाय बे नाम्बारखौ जाय नाम्बारजों आं रायलायदोंमोन बे नाम्बारखौ बियो स्क्रिनशट खालामनानैहाय हरदों नोङो एसे मिनिट
नै रायलायदों बे हौवाजों बे हौवायानो आंनो नों बेनो फन हरदों बेजों नोंहा मा सोमोन्दो दं बियो गासैबो आंनो खोन्थाहरदों होननानैहाय बियो गाव सन्देहजों बियो बुंहरो आंखौ बे समाव आं गोमोदों जाय कबिराज मानसिजों आं रायलायदों बे मानसिया सासे बोराइसा मानसिसो बे बोराइसा मानसिया बोरै दिनै बेफोरबादि खोन्थाहरनो आरो जि जायगायाव आङो आंनि उदै सानायनि थाखायसो आङो मुलि रायलायहरदों दिनै बियो बोरै बे हौवाजोंहाय सोमोन्दो दं होननानैहायलाय बियो बोरै खोन्थाहरनो हानो एसे बोराइ मानसियालाय होननानै आं गोमोदों बे समावहायसो आङो बिखौहाय डाइरेक्टनो आं कनफिडेन्टजों बुंदों अ नोङो बिदिबा आंनि मबाइलखौ नोङो हेकिं खालामनानै दोनदों होननानैहाय बे समाव बियो गोग्गानायजों बुंदों औ आं नोंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोनदों बेयो आंनि टेलेन्ट होननानै बुंदों बेयो आंनि टेलेन्टसो होननानै बियो गोग्गादों नाथाय बै दिनावबो आङो बिखौ अपेन चेलेन्ज होदों दे जेबो नङा नों आंनि मबाइलखौ हेकिं खालामोबा खालामनानै दोन नाथाय नोङो मोनसेबो आंनि सायाव जेबो दाय नुनाय नङा मानोना आंहा बेबायदि जेबो सोमोन्दो गैया आं रावजोंबो रायज्लाया होननानैहाय आं बेखौ बुंदों दिनैहाय एसेबां दिननिफ्राय बियो मबाइलखौ हेकिं खालामबोनानैबो आंनि सायाव जेबो दायखौ होनो हायाखै बियो मोनसेबो बियो एभिडेन्स नाहानो हायाखै दिनैहाय गोबाव बोसोरनि उनाव आंनि बे मास्टार लोगोजोंहाय बेफोरबादि बिनि साख्रिनि खैफोदनि समाव आं रायलायहरनायाव खोथाया जेब्ला एसे लावो दिनै बे बिसयखौनो लानानै बियो आंखौहाय बेसेबांबा बियो ससियेल मिडियायावहाय नंखायखौनो बियो नंगौफोरबादि बुंफैनो बियो नाजादों आरो बेजों लोगोसे दिनैहाय जे रिल्स भिडिअफ्रा गासैबो बेसेबांबा सिगां आरो हाबानि सिगां बिखौ गासैबो आं खोन्थाजोबखानायखा बे रिल्स भिडिअफोरखौहाय दिनै बियो प्रमानफोरबादि दिनैनि दिनावहायसो आं माबा मोनसे गाज्रि मावनायफोरबादि बियो भाइराल खालामना होदों नंगौ बियो सैथो जे गावनि चेनेलावहाय बियो होफैयाखै नाथाय बे भिडिअखौहाय गावनि लोगो सार्कोलफोरनो बियो स्प्रेड खालामनानै हरदों शेयार खालामनानै हरदों जाय लोगोफ्रा गोबां आरोबाव इउटुबार आरो गोबां मानसिफोरनिसिम शेयार खालामहरदों होमब्ला साननानै नायदो